दा दिनैनि टपिकआ जाहैबाय जोंहा बनसु आफादा फिन खेबसे वी वान बड'लेण्ड न' बड'लेण्ड न' रेस बे स्ल'गानजों दिल्लीनि जन्तर मन्तराव अख्रां गोमसारलायनाय मोनसे बड'लेण्ड बिनाय हाबाफारिखौ खुंफुंबाय आरोना। नाथाय दुखुगोनां बाथ्राया जाहैबाय जोंहा बड'लेण्ड बे मुभमेन्ट प्रग्रामा जानायनि 2 घन्टासो उनावनो दिल्ली पुलिसा बिथांमोन माखासे दैदेनगिरिफोरखौ एरेस्ट खालामफैदों होननानै जों रादाब मोनदों आरोना। बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। लोगोसे बेखिनियावनो आं मोनसे खोथाखौ बुंगोन आरोना, मानोना जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बनसु एबा बड'लेण्ड नैबे दानि 4th स्टेपनि जि बड'लेण्ड डिमान्ड खालामनाय, बेवहाय गोबां जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोनो गोथोआव दं आरोना। दा बेखौ आंबो क्लियार खालामनो हायाखै, दासिम आंबो क्लियार जानो हायाखै। नाथाय बियो बेसेबां सैथो बियो बिथांमोननि आखायावसो दंसै बा बिथांमोननि ब्रेनावसो दं होननानै जों साननांगोन आरोना। दा जाय हक बिथांमोननि आइडिय'लजि प्रिन्सिपल एन्ड स्पिरिटआ जुदि थारैनो बड'लेण्ड सोरजिमारनायब्ला, आलादा रायजो बड'लेण्ड दामारनायब्ला बिथांमोना निस्सय जाफुंगोन। दिनै नङा गाबोन फिन खेबसे लैहोर जोंनि बर' रायजो राजाफोरा बिथांमोनजों हेफाजाब होगोन आरोना। बे बाथ्राया थार। जोंनि बर' हारिया आलादा रायजो बड'लेण्ड एबा सेपारेट स्टेट जायाब्ला जों माब्लाबाबो जोंनि गावनि गोसो खुसियै जोंनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनानै लानो हानाय नङा। जों सोरनिबा आथिं सिङाव थानानै जोंनि गांनाय उखैनायखौ जों मालाबाबो सुफुंनो हाखाया। बे बाथ्राया थार। दिनै रोखा जाबाय, थांनाय 2020 मायथाइयावहाय जि बिटिआर एकर्ड जाबाय आरो बिटिआर एकर्डआव गोबां माखासे क्लजफोर दङ। बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो जे सोङा हसिया जोंनि बर' रायजो राजाफोरनि, बर' फिसाफोरनि न'फोरखौ इभेकसन खालामबाय, थुख्लायना होबाय न'फोरखौ, जानाय लोंनाय सुख गैया, अखा बांखायाव बेसेबां हालाय हाफाय खालामबाय। बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो जे फेक इनकाउन्टार खालामबाय, जायफोरा दाय गैयामोन होनना बुंदों। दिनैसिमबो बेनि थार बाथ्राया मा, सिबिआइ इनकुइरि खालामनो गोनांमोन। दिनै बिनि जेबो खा खबर गैया। मानो थाखाय? बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो, एकर्डनि क्लजआव थासेयावबो दिनै आरोबाव बर' स्कुलफोरखौ, बर' भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो गोनांखौ दिनै खालामनाय जानाय नंला होनना अपेनै आसामनि गाहाय मन्थ्रि बिथाङा बुंनानै होबाय। बेनिखायनो जों बुंनो हायो जे बिथांमोननि आथिं सिङाव थानानै जोङो मालाबाबो थांनानै थानो हानाय नङा। बेहाय जोंनि आइडेन्टिटि, जोंनि कालसारखौ जों मालाबाबो सेभ खालामनो हानाय नङा। इयुनसिमहालागै माबा नङा माबा मोनसे जेंना, माबा नङा माबा मोनसे गाज्रि थासारि जोंनि गेजेराव लाबोबाय थागोन बिथांमोना। बेफोर इस्युखौ लानानैनो जों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिननो हायो आरो बिनि थाखायनो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफिननाय एबा सोमावसारनाया, बड'लेण्ड बिफिननाया लिगेल होननानै जों साननो हायो आरोना। बेबायदि। नाथाय मोनसे खोथाया बे जाहैबाय जे मोनसे फिसा भिडिअ क्लिप्सआव नुबाय जे एबसु हाय हाय, दिपेन बर' हाय हाय। दिनै दिपेन बर' बा एबसुनि हेंथायै स्ल'गान होनायसो जों मोनसे फिसा भिडिअ क्लिप्सआव नुदों आरो। दिनै एबसु हाय हाय, दिपेन बर' हाय हाय। आरे मा बेलाय? बिदि नङाथ'। दिनै एबसुआलाय सोरब्रा? एबसुआ सोर? एबसुआ मोनसे आफादसो। दिपेन बर'आ सोर? दिपेन बर'आ सासे बेक्तिसो, मोनसे आफादाव मोनसे बिबान मोननाय सासे बेक्तिसो बे। ना बे एमपि ना एमएलए ना मन्थ्रि बेलाय? बिनि हेंथायै जे स्ल'गान होलाबायनायलाय, बे गोरोन्थि जादों आरोना। बेफोरबायदिखौ जों कारेक्सन खालामनांगौ। बेफोरबायदि थानो नाङा। बेखौ आं मोजां मोनाखै आरो गुबुनाबो मोजां मोननाय नङा। रावबो मोजां मोननाय नङा बिदिब्ला। रावबो सापर्ट खालामनाय नङा बिदिब्ला। बेनिखायनो बुंदों जे बिदिब्ला रायजो राजाफ्रा गोनो गोथो जाखागोन। बेनिखायनो बेबायदि जानला मोनला स्ल'गान होनानै रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनाङा आरोना। दिनै जोंनो आलादा रायजो बड'लेण्डखौ नांथारगौ। बियो थार बाथ्राखा, जों बेखौ मालाबाबो जोगारनो हाया। आरो आलादा रायजो बड'लेण्ड जायागौमानि
जोङो आसामाव सेफ नंखाया। थ' बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो मोनसे, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो। फेसबुकाव नायदोंबा पेजखौ फल' खालामदो, आरो गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो।